नों स्ट्रं जाना मालाय दिनै मालायफ्रा माबायदि स्ट्रं थायो रावबो सोमावनो हाया रावबो जेबो मोनसे एकदम गोरा स्ट्रं मोनसे टारगेट लालाय नों आंखौ जाय अनो आंखौ जाय हेल्प होयो आं बिनि खोथा खोनासंगोन बेजोंनो अराय सम जेनेबा मोजां गाज्रि सोमोन्दो थागोन बे बुस्थुखौ नों स्ट्रं जाब्रा नोंनि होरलां होथां नोंखौ अनामोनबा आं नोंखौ बेबायदि लागाथार जों हेल्प खालामामोन दिनै दखानाबो जाथासिगोन आं थांनानै दिनै नायहैदों आं बिखा गावहैदों आं थिबाय बे आंखौ दिनै अना एथ' मोजां दखान लुगासिनो दं अब्लाबो दिनै बे आंखौ इगनर खालामो बयनोबो खिन्थाजोब्बाय हा लादों मादों दखान लुदों मादों होननानै खिन्थाजोब्बाय दखानबो जाफुङाखै हाबो जाफुङाखै जाफुंहोनो थाखाय दिनै नों मानो आंखौ इगनर खालामगोन जाफुङैनि सिगां नों जाफुंनोथ' थांखि लादोंमोन ना नों आंखौ इगनर खालामदों ना नों आंखौ मानो इगनर खालामदों मानो आंनि फन थिखाखै नों आंनि फन मानो थिखाखै आं जेबो नङा दिनैनि दिनाव नों आंखौ भुल नुबायबा जाबाय खोनाबायना जाबाय बिमा आं दि नोंखौ अनदों दिनै नों आंखौ अनदों आंखौ नों इगनर खालामो फन बुबा दिनै रेसपन्स होआ गावनि थाग्रा जायगाखौ देखायनो हाया नाथाय आंनिफ्रायनो लाङो नों मासावनो लाख लाख थाखा लांबाय अब्ला नोङो नोंनि न'बनि समस्या जादों माथो नोंथ' आंनो खोन्थायाखै खोन्थानांगौ आंनि फैसाखौल' मोजां मोनोबा जुदि जेबो नङा नों आंखौ मोजां मोनखाया नों आंखौ बिराद इउज खालामबाय नोङो गोसो बायदि इउज खालामबाय नोंनि इउज खालामबाय आंखौ जुदि एसेबां इउज खालाम आं जुदि नोंनि थाखाय जुदि भुल मावबायब्ला आं गोदान आं बिराद इउज खालामबाय माने जिंदागि आं दखान सहर आं नुनाय नङा मिथिबायना बे रुलानो नोंनि फास्ला फिसा दाहरनाया नोंबायदि आं खोथाखौ दिहुननांगौ बुजिबाय दै आं बुजिबाय आंनि अननाय नोंनाव आसोल जौगासिनो गैया मैखोमाजों नोंखौ होबाय नों बुजियासैना जेबो बुजियासै दे नोंखौ हेल्प होग्रा गोबां दं नोंखौ अनग्रा गोबां दं आं मिथिगौ नोंसोरा जाबाय हेल' हायो होनबानो जायो आं जेबो नंला आंनि दखान लुनो फैसा हरनायबाबो हा लानो फैसा हरनायबाबो दिनै नाम गैला जेबो नाम गैला आं सिरि थागौमोन नों मानो इगनर खालामखो नोंनो गारिखौथ' आंनो हरदोंना नोंनि गोदान गारि सना रुफायासो हरदों दिनै आं नोंखौ बुंदों आं सिनेमा सायाव बुंदों नामा सिनेमा सायाव बुंदों नामा दिनै नों बेफोरखौ नङा होनना बुंनो हायाब्ला मानो इगनर खालामो नों बेफोरखौ इगनर खालामनो हाना नोङो आंनि अननायखौ लाखियोब्ला इगनर खालामनो हाना नोङो मानो इगनर खालामनो जेनेबा आंखौ